Halo logofer खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनिनो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोरनिनो मोजाङैनो दङ हेपि निउ इयार एडभान्स बयखौबो नै जोङो सिमलायाव थांगासिनो मिरु बिसानि मिटिं दङ एवार्ड प्रग्रामनि थांगासिनो नै अबाव फैदों आगैमोन जों माबा आरो मा दामखो ए आच्छा प्लास मागो जानाय मोसौ मागो नङा निउ इयार माया देन्जार ड्रेसा बेना मोनसेयानो देन्जारखा होनदों जोंना दाम खम औ जोंहा सफैबाय सिमला सान्दुंआनो जेबो नुला डेक'रेसना जि आरामथार बिबार एरि फुबाय आरो ना बिसोर एडभान्स हरनि बारथायावसो जागोन मोनामनायखायसो आं नोंखौ ओंखारबोनायावनो नोंखौल' नायबाय थादों मालाय नै एनथाब मोनजाबाय दहायबो एनथाब मोनजाबाय दाबो एनथाब मोनजाबाय माबे नारेंखल ना मानि जोंहा नै गोदान गोजाम सेन्ट्रेलनि गोथाव आच्छा बिराद लोगो मोनजोबसिगोन आदा मदाराम नै बियो काटवारमनि जोंखौ गोदो खेबग्रा केमेरामेन आदा मदाराम मिथिं जादों आंनि ब्लगाव एसे लादों नामनि सिन्न'नि सिमां बिसानि जानानै गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिग्रोनाय थाबाय लोगोसेनो फैगौ गोदान बोसोरनि थाखाय एडभान्सलि आङो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावथिनाय जाबाय जों दिनै हरखाब होननानै बुंजागोन हरखाबै मोनसे मावसुमा मेल खुंनो आखायाव लानाय जादों बे मावसुमा मेलखौ सालायलांनो थाखाय जोंनिनो थाखानाय आफादगिरि मानगोनां फुंखा महिलारि सारखौ दिनैनि बे मावसुमा मेलखौ सालायलांनो थाखाय आं बिबानखौ गथायनाय जाबाय एसे रोखा जानानै फैदों दिनै जों बेखौबो फोसावनाय जागोन आरो बे लेखायै जोङो बबेयाव माबोरै लानाय जागोन जों बेखौ एसे रायज्लायनानै दिनै थि खालामनो थाखाय बे मावसुमा मेलखौ हरखाबै खुंनाय जादों आं दिनैनि बे जोंनि जा थांखि बेखौ बुंनाय जाबाय आरो हाउसाव हगारनानै होनाय जाबाय जों माबोरै बबेयाव खुंनाय जाथों बेखौ सावरायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय गासिबो चिराङाव मोनबाय जों थेंक इउ चिराङाव जाबाय हाबाफारिजों खुंफुंलांनो नागिरदों जानाय हाबाफारिजों खुंफुंलांनो नागिरदों बेनिखायनो बयखौबो हेफाजाब होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय हेपि निउ इयार बायजोआव ओरैनो थानाय गासैबो महरगिरि बिथांमोन आरो आलासि बिथां सान्दुंआ नायनाया दा बिनि आगोलनो आरो बे हाबाफारिनि गेजेर जोंहा हारिमु आयदा लानाय जागोन दा गिबियाव गुलसान गयारि बिथां दोंसे मेथाइ रोजाबनानै बे हाबाफारिखौ जागायजेनफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय साम्फा बेरेब नोजोर मैदेर खि बे नङा बार बायदि ना गोखै दाय जालांसै जिउ
iPhone angna ya. Anak sih kena dong. जोंहा बरिं कमुनि मासुम आरो सिम्पोल दा दसे उनाव मोसागोन मोसानो मोनसिगोनखाय मिनिलायदों आखाइ खबनानै हो खनसे जानायनि सम जायैखाय मानसिफ्रा फैथ'वाखै दा लासै लासै फैगोन जानो गोनांबा ओंखायनो जों एसे सिगां जाग्रोजोबनानै दोननोसो गोसो जादों गोजोननाय थाबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय गोजोन्थों गोदान बोसोराव गावबागाव फिसायजों आरोबाव गोथौसिनै अनलायना थानो हाथों गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय नङाबा खारफालांनो नागिरो ना रिल बानायग्रा हिनजावफोरजों रिल बानायबाय थायो नालाय साथामबो बिराद सिख्लाफोरनि रिल नायग्रा आरो बेवहाय माबाफोर दङ दहाय जोंहा प्रफेसारफोर दङ डक्टर सानखां बसुमतारी ओजोंहाय जोंहा मास्टार आदा भुटान सरगयारि ओमफ्राय जोंनि कक्लाबारि Duriya sir. Kalau saya, yang makan kalau mah 50% जागोन. नालाय. Dehun juga. Dua municipal. बैसोआ दादोनै फैला जों बुरखिनि आदानि. जोंसां ब्रह्मनि. जितेन ब्रह्मनि. दिनै 45थि जोनोम सान. थामहिनबा बिथाङा जोनोम जादोंमोन 1970 मायथाइनि 31 डिसेम्बराव. बिथाङा दिनै बेसेबां जाखो 45 बोसोर. आरो साननैनि उनावनो 60 जासिगोन. Kapan kapan? Konsisten gue ya. Kita sampai dari kita semua youtuber sampai
आदाखौ हानो थाखाय खावलायबाय Happy birthday! Happy birthday! पहिला जे बरगयारे! Happy birthday to you! To you! ओरैबो दहर ओरैबो दहर बेवाइनि पार्टि मोनजाबाय दे बेवाइ